जोंना ओंख्रिया नै गोदौबाय बिरादनो ग्लाब ग्लाबनो जा बैग्रिखौ नै दिनै देनायसो जागोन आं हले देनायखौ बारा मैगं खायसै बारियाव हेलो एभ्रिवान गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दा आङो थांगासिनो न'नि बारियावनो मैगं दङ लाफा जानो लुगैदों दिनै लाफाखौ खाहैनो नागिरदों आंनि बाल्थिं सिखा लाना फैखाबाय आरो लोगोसे माबाबो दंबावो गरसिबो दंबावो गरसि फिथाइजों लाफाजों बयल जाबाय बिराद गोथाव मोनो स्लब स्लब न'नि लाफाना नुवाखै गरसिया जि मोजां थ' लाफायाबो नै जोंनिया बेखौनो खानो नागिरदों आङो लोगोफोर थ' खाग्रोनोसै लोगोफोर न'नि लाफा आरो लाइ बिराद गोथाव मोनो मानो होनबा हासार गैयाना अर्गेनिक स्लब स्लब खारै होलायलायनाङा ओमफ्राय आङो सानदों दिनैहाय फालें सातनिखौथ' जागासिनो ओमफ्राय बारा गैला आरोना जायै जायै एसेल' फोखादोंमोन बिनि सायावहाय दाउआनो आरो जानानै होबावदों एरसोबाय थादों आरोना बिलाइ बिलाइखौ जाजोबदों थेवबो जाजाबावदोंसो खननै खनथाम थ' नागिरनाया आं लोगोफोर जोंहा नै लाफाया जाख'नो हायैनि माबाबाय मा होनोमोनलाय फिथाइ थाइजोब्बाय बैथिंखौ खाबाय थादों नालाय ओंखायनो बैथिंनिया जाजागोन आरोना मोजाङैनो दङ नैबिनिया फिथाइ थाइजोब्बाय नै बारा जाजानाय नंला एसे बोराय जाबाय बिराद मोजां आरो आङो लाफा खायै मा मोनसे नुदों नुवाखै नै बिन नुफादों आङो बिन फिथाइ रासिगोनसो बियो सिङाव दङमोन बियो बिन बिफाङा ओमफ्राय आङो बेखौ खानानै लांसै बे बयलावनो होफागोन आङो बिराद गोथाव जायो बिन बयलबो जालाय नोंथांमोना सोर सोर जायो बयलखौ बांसिन गोथाव मोनग्राया सोर सोर दङ कमेन्ट खालामहर आंथ' बयलखौ गोथावसो मोनो बिनखौ लांफानोसै आङो बिराद आयै बिफाङानो फैफाबायसो आंजों नै थाइसे दंबावो मा जादों आदा नै आं मा मैगं मोनबोखो गरसिखौबो होफागोन होनखादोंमोन ना खाना लाबोबाय आङो ओमफ्राय नै माबा मा होनोमोनलाय फालेंखौ आरो लाबोबावबाय आङो मैयासो जाबावदोंमोन फालेंखौ हाइट सालाद जानोसै आरोना लोगोफोरथ' सायग्रोनानै लानोसै आङो गासिबो रेडि खालामजोबनानै दोनबाय दा संनांसिगौल' साराया दुंग्रोथोंसै गरसि बिन लाफा बेखौ आङो बयल खालामनोसै गरसि आरो बिना जोंहा रुइखागोन मानो होनबा बयलखा नालाय बेयाव दै होबानो आरामसे गुरै जाखागोन आरोना ओमफ्राय लोगोसे फालें सालाद खालामगोन आङो फालें सालादखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो जायफोरा जायाखै बेफोरबायदि थ' नोंथांमोनाबो बेबायदि जानो हागोन बिराद गोथाव टेस्टि आङो मोनसे नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन मानो होनबा आं दा जे बयल ओंख्रि संगोन बे ओंख्रि संनाया जोंनि बिखुनजो माया फोरोंनाय आंखौ नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय ओरैजाय बांसिन बेबायदिनो सङो नामा थ' शेयार खालामगोन आङो संनानै लाग्रोनोसै जोंना साराया दुंखाबाय लोगोफोर थ' लोगोफोर नैबेखौ आङो साराय गुदुङाव होग्रोनोसै होबाय आङो ओमफ्रायहाय बेखौ आङो एसे गोजा जानाय एवग्रोनोसै आरोना बेबायदि संख्रिखौ एवनानै ओंख्रिखौ मैगंखौ होयोबा एसे टेस्टआ बेलेग गोथावसिन जायो बिखुनजोआ फोरोंनाय आंखौ बेखौ आं गोदो बिदि सङामोन आरोना संख्रिखौ ओरैनो गोथाङैसो होयोमोन जुदि बेबायदि एवनानै मैगंखौ होयोबा आलादा बेलेग गोथावसिन मोनो आरो आं दाना ओंख्रिखौ बयल संबा बेबायदिसो संजोबो थ' बेनो ओमफ्रायहाय मैगंखौ दा बे एसे गोजा जाबा एसे गोजा जादोंना नै बे गोजा जाबा दा ओंख्रिखौ मैगंखौ होनोसै आङो थ' आं दासो फ्लेशलाइट होनानै लानो रोंदों जोंना गोजा ब्रुस जाखाबाय आङो मैगंखौ होनानै लानोसै गरसिखौ बिदिनो गथा गथा जानो जि गोथाव मोनो आङो ओमफ्राय खम जाबाय थायो नालाय ओंखायनो दिनै एसे बुरजा होबाय आङो ओरैनो रानायाबो बुरजा दंखायोमोन बेनिखायनो
जा संख्रिखौ होखाबाय नालाय दा संख्रिखौ होनांला बावनानै एखमबा होखा नागिरबावो आङो दानो नुवाखै आङो मगखौनो आयानानो हौवा लादों बेयो एसे बेलथायनानै होग्रोखानोसै हारसिंनो रेबबाय थासिगोन बेयो खोबनानै होग्रोसां आंना ओंख्रिया हारसिङैनो रेबबाय थाग्रोनोसै दा दैया जब जब बे दैजोंनो मोनखायो आरोना एसे ओमफ्राय दा दैखौहाय आङो दै गुदुं होगोन बयल खालामखाबाय लाहे गुदुं खालामखाबाय ओमफ्राय दा आङो दै गुदुंखौनो होनोसै आरो ओंख्रिया दै गुदुं होयोबा बांसिन गोथाव जायो नोंथांमोनहाबो मिथिखायो एक्सपार्ट जोंहा संग्रा दंखायो आंलाय मैया दाख्लैनिसो ओमफ्राय थेवबो खोन्थाबाय आरो थ' रेबबाय थाग्रोथोंसै आं दस्रा खामानि मावनानै लानोसै सालाद बानायसै फालेंनि थ' फैदो फालें सालादखौ देखायनोसै आं मबाइल स्टेन्डबो गैया नालाय ओंखायनो जाया आं नै थेमायावसो होनानै दा खेबगासिनो थ' जोंहा सामब्रामखौ बिदिनो फाथ्ला फाथ्ला फिसा फिसा मिजि मिजि हानानै लाग्रोनोसै बारा जेबो हेभि बायदिसिना नाङा आरोना सामब्राम गुफुरफोर सामब्राम जेनेबा हाइजेंफोर ओरैनो सिम्पोलैनो बिराद टेस्टि गोथाव जायो जोंना फालेंआ आरो न'नि फालेंबावसोना बायनानै जानाय फालेंखौ एसे डाउट थायो आरोना मानो होनबा बांसिन खेथि खालामो जोंहा माबाफ्रासो बांगालफ्रासो बिनिखायनो बिसोरथ' हासार होयोना मुलिफोर बेखायनो टेस्ट नाङा आरो न'निखौसो थाबासो जा नङाबा टेस्टआ मोननाय नङा आरो मुलि होनायखौ जाबाथ' लससो जोंनि देहानि थाखाय थ' आङो नैबेखौबो बानलुखौबो फिसा फिसा हानानै लाबाय जोङो बानलु बिराद जासुलि बानलु गोसा आरो ओंख्रि बयलाव बानलु होनाय नङा मानो होनबा आयेनाबो जागोन नालाय ओंखायनो बानलु होयैखायनो बेवहाय एसे गोसा होनोसै आं माने बेखौ दा रेडिल' खालामग्रोगोन दा जानोसैबासो लगायगोन आरोना थ' जोंना नै बानलुआ सामब्रामा रेडि जाखाबाय ओमफ्रायहाय बेखौबो आङो एसे फिसा फिसा हानानै लाग्रोखानोसै ओरैनो माबाबाबो जायो सिंब्रैबाबो जायो थ' जोंना नै रेडि जाबाय नैबेखौ दा लगायनोल'सै ओमफ्राय लेबुखौ एसे सारनानै होनोसै आरोना थ' बिदिनो दोनसै आं खोबनानै दा ओंख्रिखौ नायनोसै माबायदि दङ नै रेबबायानो जोंनिया दै ओंखारनायजोंनो बिराद गुरै जाखाबाय लाफाया खम जासिगोन नै बरिया जोंहानि मोनसे खामानि मावगासिनो लेट्रिन बानायदों आरोना नायनि कमप्लिट जाबायानो जास्ट पलिश दंबावनो पलिश खालामनांगौनो ओमफ्राय बै एसे गेब गेब थादों लाइटआबो लाइट होलाय वाव लाइट दं जायाखै ए रं नाम्बारसो लागाय मोनथिला जाबाय नै माबायानो ओरैबायदि गाहाय गाहायनो मोनहाखायो सोरबा हायथु हायथानिसो गावस्रा हायथु हायथा जाबाय ओंखायनो ओरै नै बेखौ मोनहालायो आरो मोनसे बाथरुमाव होनाय बेयाव दङ जाय मानसिया गोजौ ओरै नुहरलायगोन बेखौ मिथिबाय बाबानि थाखाय बानायदों आरोना जोंना बाबाया दाख्लै अपारेसन जादोंमोन नालाय ओमफ्रायहाय दा कमदखौ बहायबाय मानो होनबा खिनायाव एसे सास्ति जादों माबा उसुबिदा जादों नालाय बेखायनो हथात बानायब्रबबाय आरो ओरैनोथ' बियो दंखायोमोन खालि जायगायाव बेयाव दाउ थायोमोन दाउ थानायखायनो नै माबायदि खिनाय दङ दाउफोरनि खिनाय बेफोर गासैबो जाजोबो थ' कमप्लिटआनो जाखाबाय जास्ट बेखौ पलिश खालामनांगौनो दै गनांगौआ नायनि र' बरिया मोजां जाबाय जोंना ओंख्रिया नै गोदौबाय बिरादनो ग्लाब ग्लाबनो मोनबायानो दसे बयल खालामबावसै एसे गोदौथोंबावसै संख्रियाबो जाखाबाय
थाग थिग जाखायो संख्रिया दाना आंना थ' लोगोफोर बेनो जोंना बिखुनजोनि ओंख्रि फोरोंनाया दसे गोदौनानै खांनोसै लोगोफोर सालाद बानायनोसै दा लगायनोसै लोगोफोर जोंहा ओंखाम जानायनि टाइम जाबाय नै आं दहाय हानानै दोननाया ओमफ्राय दा बेजों मा एड खालामबावनो नागिरदों नै मुगुखौबो जोङो बिदिनो सालाद जानो होननानै माबानानै सोमनानै दोनखादोंमोन ओमफ्राय साननैसो जाबाय आरोना गाजा बेरहोदोंमोन जोङो जि आराम बेरबाय बेरजोबाखै आरो बिराद टेस्टि जासिगोन थ' होनानै लानोसै बेवहाय बुरजा जायोलै एक्सुलि होखाबाय बुरजा संख्रि होनोसै थाव गोथांबो होबावगोनसो एसे लगायगोनसै जि बुरजा जाखाबाय सालादा दानो माला जोबो फात्ताखौनो मोना ओरैबायदि सालाद जासुलिखा जोङो माया बे मोनथिया आरो हारसिङैना बियो माबाया जानो गोथाव मोना हारसिंबा औ जेखुनु जेनेबा बुस्थुफोरखौ न'नि ना बोराया न'निखौनो फानफैदोंमोन बे लेबुआ ना बोरायनि नङामोन ना बियो औ नङा बेबो बायस'नायसोनो रेडि जोंना सालादा नै आदा रेडि जाबाय जानोसै टेस्टि नुबायना बिराद गोथाव आलु भाजा सालाद आरो नै बयल ओंख्रि न' सिङाव गोजांनायखाय आङो बेयावसो जाफैबाय लोगोफोर ज' माबायदि जों दा नै बैग्रि लायनो नागिरदों न'नि बैग्रिखौ बे मादैमोना जानो नागिरदों गोथावनो बे समाव सम जोंबो ज' जानोसै ज' जाबासो गोथाव जायोना जों ओंखाम जाबाय थानायावनो आन्टिमोनहा बाबाखौ नायनो फैदों आरोना ओमफ्रायहाय दसे रायलायबाय दा दसे जिरायनायखाय नै दा बैग्रिखौ नुखादोंमोन ना बिराद गोदैखा टेस्टिखा मोनथिखायो मालाबा मोनजाबायमोन नामा नों जानो मोनाखै खिन्थु नुनायानो जि टेस्टि गोथाव खाथार ज' जानोसै नै जों दा थुख्रि दानानै फैखाबाय नै लामाया दङ बरिया मिलेपा जाबाय माबायदि टेस्टि खाना नङा बिदियाव खाना बा एसे गोफास जायो र' बिदिया गोफास जायो एसे गोमोखौखा ओहो नै बे गासिबो नै बिदिखौ जाबानो जायो नै बिदिया साबसिन गोथावथार नैलाय सिरिबाय दे नोङो फिरिनानै दोनखा ओमफ्राय जोङो खनखानोसै ओइ जा बैग्रिखौ नै देनायसो जागोन आं हले देनायखौ बारा जानाय जाया आरोना मेंग्ले मोनो ओमफ्राय थेवबो गोथावसो मोनोना जानो दुन्दिया होनांगौ र' माखौ दुन्दिया खानानै औ दिनै बिसिनि टेस्टखौ जानोसै आंनि टेस्टखौथ' आं जाबाय थानाय जाखायो न'आव थायै ओंखायनो बेलेग आलदा जानांगौ आरोना जानो लुगैनाय मोनसिनदों खनसे टेस्ट खालामनाय साम'सजों बानलुआ माबायदि मोजां एकदम बानायनाय बारा गाहाम देग्रायाबो मोजांजों बैग्रिबो मोजांजों मिलायखाथारदों गोथावखाथार जाबाव ओइ सामस लायोना सामसजों जागोन नङाबा आखाइजोंबा आलौगोनसो
बैग्रिखौथ' ज' जाबासो बिराद मजा मोनखायो लोगोफोर थाग थिग जोंनावहाय आन्टिमोना फैदोंमोन आरोना बाबाखौ खबर लाफैनो बेयावनो बैग्रिखौबो नुखादों लामायावनोखामोन नालाय जोंनि बैग्रिया थ' आन्टिया बुंनायखाय बैग्रि ज' जानोसै होननायखाय जोंबो ज' खननानै लानानै दा देनानै जाबाय आरोना ओरैबायदि टेस्टि गोथाव जादों लोगोफोर बुंनांला ओमफ्राय आङो देनायखौ बारा जाबाय थायामोन आं माने मोनसे अरखावनानै जानोसो बिराद गोथाव मोनोमोन आरोना ओमफ्राय दा नै बिदि देनानै जानायावबो ओरैबायदि टेस्टि जादों बुंनांला थ' दिनै ओरैबायदि बैग्रि जाबाय जोङो बानलुआबो न'निखामोन थ' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ माबायदि मोन्दों नायनानै कमेन्ट खालामहर आरो लोगोसे सेयार खालामदो जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै लादो लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनगोन बाय बाय